तो लोगोफोरजों दायो पेट्रल सोना लादोंनि इन्डियानस्राय भुटानाव पेट्रलनि बेसेना एसे खम बेनिखायनो फुल टेंकि सोनानै गोजौथिं बेसेबां हायो दावबायलांनि तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। 여보가 그래 마. वाव बेसेबां समायना भुटान हाजोआ दंफां लाइफां सारि सारि जेरैबो नायनो समायना। 어이 친구 라마 너무 올라야 됐어. सोरगिदिं जेरैबो सोमखोर हाजो हाला जेरैबो नायनो समायना। बेनिफ्राय आरो बिथिं गोजौआव थांनो होला लोगोफोर तो जोङो गुबुन लामाथिं थांदोनि तो नोंथांमोना नायलांबाय था। हेलो लोगोफोर जों दा बे दालाङाव ओंखारथ'बाय बे दालांनिफ्राय सिनारिखौ एसे नायथिंनि सोरगिदिं नायनो जेरैबो समायना सोरगिदिं हाजो हाला दैमा दैसा जेरैबो नायनो समायना हाजोनि सुदेम बार थानो जोबोद मोजां लोगोफोर जोबोद समायना जायगा लोगोफोर। जिरि जिरि बहैलांना